जों थांनाय समाव नायबोदों जे बिटिसि बा बिटिआरआव मालाबा 50 कोटी मालाबा 100 कोटी मालाबा 150 कोटी रां माने अनसुंथाइ हरनाय जों नुदों। दा बेयाव माखासे अनसुंथाया ग्रान्युलेट जायो, माखासे अनसुंथाया माने स्पेशल डेभलपमेन्ट पेकेज बिनि आधाराव जायो। 2003 आव बिटिसि सुक्ति जादोंमोन, बिएलटि आरो भारत सरकार आसाम सरकार एबसु बर' रायजो राजानि मददाव बिनियाव 500 कोटी थाखा बेयाव लिरनाय दंमोन। दा मोनसे समसिम 500 कोटीनि स्पेशल डेभलपमेन्ट पेकेजआ जोबदों। एडिशनेलि अतिरिक्त भाबै किन्तु भारत सरकारा मालाबा 50 कोटी मालाबा 75 कोटी बे इनफ्रास्ट्राक्चार इन्स्टिट्यूशन जौगानायनि थाखाय प्रजेक्टनि सायावसो ओरैनो थोंजोङै लुज बा माने लिकुइड मानि हराखै। जुदि प्रजेक्ट साबमिट खालायोबा बिनि सायाव बे फैसाखौ हरो। 2020 सनाव 27 जानुवारियाव बर' एकर्ड जादों गोजोन गोरोबथा 1500 कोटी थाखा भारत सरकारनि 750 आसाम सरकारनि 750 आरो बेयाव जिखिनि स्पेशल डेभलपमेन्ट पेकेज इलास्ट्रेटिभ लिस्ट अफ प्रजेक्ट्स दंमोन बे प्रजेक्टनि आधाराव टाइम टु टाइम भारत सरकारा गावनि जेनेरेल बाजेटआव साधारन बाजेटआव बेखौ हाइलाइट खालामदों। दा नैबे जे हाइलाइट खालामनाय बेबो बै स्पेशल डेभलपमेन्ट पेकेज 2020 नि एकर्डनिनो आद्रा एमाउन्ट बियो प्रजेक्टनि बेसिसावसो बेखौ हरगोन, बे लिकुइड मानि नङा। दा बेखायनो जोङो मोनसे खोथाखौ स्पष्टयै बुंबोदों 2020 नि एकर्डआव मोनसे स्पष्ट बेयाव 4.3 आव लिरनाय दङ। आर्टिकल 280 खौ एमेन्डमेन्ट खालामनानै 125 जि एमेन्डमेन्ट दङमोन बेखौ 10टा सिक्सिडुलनो लागु खालायोबा बाहायोबा भारत सरकारा मालाबा बिटिसिआव बिटिआरआव 500 कोटी मालाबा 1000 कोटी हरनो बिसोर बाध्य जागोन। कारन जोंनि पपुलेसन जोंनि एरिया 35 लाख पपुलेसन मोनबा डिस्ट्रिक्ट दा एडिशनेलि जोंहा सनितपुर बिश्वनाथनि एरियाफ्रा हाबबाय। बे गासैखौबो नोजोर बोनानै पपुलेसन पेटार्नाव जोंनि एरियाखौ नायनानै बिसोरो हरनो बाध्य। आरो गुबुन गुबुन स्टेटआ जेरैबायदि थोंजोङै डाइरेक्ट फाइनेन्स मोनो, आर्टिकल 280 एमेन्डमेन्ट जायोबा बिटिसि कार्बि आंलं दिमा हासाव बा सा सानजा भारतनि 10टा सिक्सिडुला डाइरेक्ट फाइनेन्स मोनगोन। बै जे एमेन्डमेन्टआ पार्लियामेन्टआव बिला पास जायाखै 2019 सनाव बियो गोलैनानै दङ राज्य सभायाव। दा बेखौ माने बेथ' दिनैबो गोथाङै दङ, बेखौ रिभाइभ खालामनानै बेखौ पास खालामनांगौ। आरो बेखौ पास खालायोबा बिटिसिआव बिटिआरआव थोंजोङै डाइरेक्ट फाइनेन्सआ मोनगोन। अब्लानिया रायजो राजानि जिखिनि प्रतिश्रुति रायजो राजानि जौगानाय बड'लेण्डनि जौगानाय गासै बिथिङाव खामानि मावनो थाखाय स्कप मोनगोन। खोथाया बेसो स्पष्टयै बे खोथाखौ गोबाङानो बुजियैखाय जोंनियाव मोनसे कनफिउजन थायो। आरो जों दाबि खालायो जे स्पेशल डेभलपमेन्ट पेकेजनि फैसाखौथ' हरखानांगोन। दा फाउन्डेसन लेबो जागासिनो दङ, बिनि एगेन्स्टआव मोनगोन। किन्तु डाइरेक्ट फाइनेन्सनि थाखाय भारत सरकारा बेबस्था लानांगौ। आङो मदि मानगोनां प्रधान मन्त्रि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ खावलायबाय, फाइनेन्स मिनिस्टार निर्मला सीतारामनखौ खावलायबाय जाहाथे जोंनोबो बे बेबस्थाखौ गोख्रैनो खालामनानै होयो आरो एकर्डखौ फुराफुरि इमप्लिमेन्टेसन खालायो।